हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोननो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि उनाव मोजां दङ, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो आलासि जाहैनो ओंखारदों आरोना लोगोफोर बिनानावनि न'आव। थांबाय थानोसै गासिबो न'खरैनो ओंखारजोब्बाय। थांबाय थानोसै होनबा लोगोफोर। बेखौनो आं एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांसै। फैद' रोजाब। ओइ नै मानो बेराखै नायखो? नै थांनो ओंखारजोब्बाय गासिबो फेमिलियैनो। माबासिमनो आंहा उल्थासो ओमफ्राय बै माबा गोजौ दंफांसिम उल्थासो ना बाबा सब समय आंहाल' उल्था जानांगौ जायो। गेदेम इधर देखो कहाँ जा रहा है हम फिरफिलियावसो लोगोफोर गारिबो गैया गारिबो गैजा रोङा बिफाया थांसै थांबाय थानोसै। जाबाय नै मंगलियान थांग्रा दालां बिराद गोबावजोंसो दासारबाय बे दालाङा। निथुआबो हमदों नामा? हा निथु? अबेखौ? मोनफैबाय लोगोफोर नै बिनानावनि न'आव। नाया लानानै फैबाय बेवाया जा गिदिर गिदिर। निथुआ माखौ हमनो हादों? आयो फिसा फिसासो हमदों नामा? मालायफोर गैया रावबो? फुजा बायदि? जिन्दा नामा? ना फिसा बासिनो थाङोना? दे आथिं सुदो दे बादि थां आथिं सुनानै थां र'। दे दे ओरै ला दे ओरै ला। दे ओरै नाहर दे नाहर दे। नै दसेल'। होनबालाय आं आथिं सुनो बाबा। दे आथिं आखाइ सुदो दे दुगैदो दे आराम दुगैदो। नै बेखौबो एसे साफा खालामनो र'। दे नै नाया दाबो गोथाङैनो दङ नै। दासो हमना लाबोनाय। दे आथिं आखाइ सुदो दे आथिं आखाइ सुदो। मिस्ट्रिफोरबो दङ नै न'बो खामानि सोलिगासिनो नै बिनानावहा न'बो बानायगासिनो। नै बोरमा गन्द्राया नै जा मोजांखा। सरकारनिफ्राय मोननाय आरोना लोगोफोर बे बोरमा गन्द्राया। बोरमाखौ लाबोथ'वाखै, गन्द्राखौ बानायना होफैग्रोबाय बिनानावमोनहानो। बोरमा दोननांगौ आरोना बेयाव। बिबारानो जि लेवा माबा जाबाय बिबारा। सनाया दासो उन्दुनानै सिखारदोंनो बिमा सना गोदान गानबाय। ओमफ्राय हामबायमोन माबाया। ओमफ्राय बोरै बैथिं मासेसिं ना?
बोरैबा जादोंमोन ना गुदुङा हामबाय ना मोननैबो समान हामदों दे फैदो थांसै फैदो आं लांसै फैदो आंहा गिनानै एखेबारे बिमादै लावगिया भिडिअ बानायहोलां बेदर एवहोलां एवगासिनो नै सासे बिनानावा सबाय दाउ संबाय मोनां अबस्थाखौ माने मोनबायानो सिंग्राखौ होनो दे मोनसे ना जायोना जाया सिंग्राखौ आंनोसो हरबावनो नाम जा मोनदो दे आंसो होबाय थादों जा मोनदो दे बले गुदुंथार ओमफ्राय जा गुदुं ना फिसाखौ माबायासो गैया ना गैया ना गुसु जानायनिफ्राय ना दोनसै र' बेखौसो होदों दा Andera de grej. Oj, det är det. Oma beddor एवबाय लोगोफोर नै अमा बेदरखौ आं एवबाय आरोना ओमफ्राय नैबे ना बाथोन खालामनायदों ना गोरलै फुख्रिनि दासो सारनानै लाबोनाय आरोना बियो लोगोफोर नै नाया गामब्लासेखा बे नाखौनो जानो लेंहरदो आरोना जोंहा बेवाया बिनानावा गावसोरनो फुख्रि गावसिनि लानाय फुख्रियाव हमनाय आरोना लोगोफोर नै दिनैसो फार्स्ट हमजेनदों खोमा ना दिनै फार्स्ट हमजेनदों ओमफ्राय बेखौनो नै जानो लेंहरदो आरोना जोंहा फेमिलियैनो फैथारदों गासिबो एवसै नै गामब्लासे एवखानोसै नाया बेसे गिदिर नै खर'आ मा ना होनोमोनथाय बियो जि मेजेम गिदिरथारमोन बे नाया जानो बेनि खर'मोन बियो आयौ माथामसो दं खोमा बेयाव माथाम ना संख्रि होनोसै ना बाथोन लोगोफोर नै नाखौ हालदै संख्रि लागायनानै लाबाय ओमफ्राय नै एवगासिनो आङो दैया बुंबाय बन्द' खालामहरलाय बिनानावा दुगैनो नागिरदों बे फिल्टारसोमोन खोमा फिल्टारनि बाल्थिं फुल गायग्रा खालामजोब्बाय यो दुन्दियाबो बाव मालाय जा मोजां जाबोखादों बानलु बोरदोननो बिनानावा दुन्दियाबो हरदों बाल्थिङावनो मालाय बिबारा जि मोजांखा नै बिनानावना बाथौ गिन्दि बिबारा नै थुब्रा जाद आरोना नै येल' कालारनि साइज नुथारदों मा सिबिखौ मोजांखा बिलाइ सिरिबाय थाखायो नै बोरमाफ्रा उथांजोबखो माखासेफ्रालाय मानसियासो बोरमा जाबाय बोरमा गन्द्राया जा मोजां बार नांदों नै बिबैया फिसौखौ लागासिनो आगाव होनदों आयु मोसालायदों दे मोसालायदों दे आगाव होनदो दे आगाव बिनानावनि फिसाजो हाथाइ रज'दों ओंखायनो एसे माबादों खोमा दै लोंनो आबैजों दुब्लि बारि खाथिथार आरोना लोगोफोरनि नैबे इउटुबारा ना एवदों अबाव थांनानै फैखो गादामा ना खर'खौ एवजोब्बाय आं बे गासिबो खर'खौबो गिदिर गथा गथायैनो होखाबाय नै
जा मेजेमखाहाय ना माबा फख्रियाव थाजा बोखांनानै जानायखाय लाबोनायखाय नायानो जा मेजेम रोसिनिखौ बांद्राय एवफ्रामलायला जासिगोनानो एसे माबा आं अरखौ जि गिर होनो लुबैथारबाय लोगोफोर नै नाया ना टमेट' रोसि जेब खालामबाय मोनसे आरोना बेबो फाइनाल लुक संख्रि नायबाय संख्रिया जोबोद मोजां नांखाबाय दसे गोदौनानै फोमोनसै आरोना अमा जानोसै लोगोफोर नै ओंखाम खुरबाय सबायजों दाउ Sina ho bibu mai nữa bibu đang ăn được सामब्राम गुफुर मा ओंख्रि मोनजाखो मा ओंख्रि जाखोथादो सबाय दाउ ना फ्राय ना टमेट' अमा फ्राय ना बाथोन जेबो नङा ना बाथोन जादो दे नै बेवाया जोंना मुदादोंसो नुवाखै बेवायखौ जाबाय नै बेवाया जाबाय सालथि सानैजों बेदर बारा जानानै माबा सामब्राम गुफुरसो जाखलायनांगौ सामब्राम गुफुरसो जिरौ मा जाबाय रेखा जोंहा फिफाया थाफानो बायो माबाया थायानो लोगोफोर नै ओंखाम जानोसै ओंखाम जानो लाबाय नै टमेट'जों ना फ्राय ना बाथोन सबायजों दाउ अमा बेदरखौ आं लाला नै बिनानावा अमा बेदर लाबाय जानोसै लोगोफोर अब्ला जोङो जानो लाजोब्बाय गासिबो बिनानावफोर जाखांजोब्बाय माखासे गथ'फोर हौवाफ्रा आलासि जानानै फैबाय आरोना जोङो न'आव थांगासिनो लोगोफोर मोनासि सानाबा हाबां जाबाय उन्दुनो ओंखारलायबाय ना फिसाया